हाब आदा दाबो खिखाखै नामाब्रा माबार खिलै हाब मानसि जानाय लोंनायावबो हान्थिग्रा नोंलाय दै जाथारबाय नि हाबाब मानसि गोबाव खियोलै है बेबो डिस्टार्बलै हाब मा एमान हाखु दाखु गस्लाबो गानखाबा माबा गानखाबा नोंलाय माबार फैलै आदा सिख्लाफ्रा थांग'जोबसिगोन सिख्ला नायनो मा जाना खोनासं बिदिब्ला बोरैबा एक्सिडेन्टलै आदा लसें बोरैबा एक्सिडेन्टलै आदा लसें बोरैबा एक्सिडेन्टलै मा एक्सिडेन्ट जालायखोब्रा फंबाय होनला नै दाखालि साननैसो सिगां फिसा हिन्जाव जावजाव दन्दाम माहाजोनाव आलासि जाहैबोला फायखानायाव खिनो ओंखारनानै खिदोंमोन आं बिदि जादों हाखु दाखु दरजाखौ फांनो बोफ्लांगारदां फिसाजो देरसोना दरजाखौ प्लां आया बिब' बिनानाव 10 जनजों बुदुं बादा मा बिदि जादों मा रायलायखो मिनिहां माहां बोरैबा एक्सिडेन्टलै आदा बोरैबा एक्सिडेन्टलै आदा बोरैबा एक्सिडेन्टलै 사세야 둘당당 사세야 가우당당 사타마 원래 딘당칼상 사세야 부르이항 사세야 팔다이항 두신 사타마 머장신항 라지나네 양의 응감다 쏴문의 플롯 카르마버다 시바이퍼랑코 나게등당 버리바 액시덴레 야다 버리바 액시덴레 야다 버리바 액시덴레 खुलुमबाय नोंथांमोन जों बे भिडिअखौ ओरैनो फानिनि थाखायसो बानायदों नोंथांमोना गाज्रि दासान नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार खालामना होदो अननानै दिनै बे कभार भिडिअआ बेखिनियावनो जोबथ'बाय गोजोन्थों खुलुमबाय